ओंख्रिया नैबेयो दालि खारैजों ओमफ्राय उनाव ना ओमफ्राय उनावहाय नै थास' बिबारजों अमा इखो आंनिया नै खर' लादों आङो ओमफ्राय रानिया नै खोमा रानिनि इयो ओमफ्राय उनाव बाखि मोननैया जनंनिजो आरो माबानिजो ओमफ्राय थास' बिबार जाग्रा आलासि फैदों नालाय जोंहानाव ओंखायनोथ' थास' बिबारखौ लास्टनि लास्ट जानो होननानै संबाय आरोना ओमफ्राय जोंहानि थास' बिबार जाग्रा आलासि ओमफ्राय मा मिथिगोन ना ओंखामखौबो हायावसो जि द' दाब्ला जाहोखायो जोंहा हायाव ओमफ्राय बिथिंजाय लादो बानलु फिसा नै बिदि बानलुखौ सोर जायो आङो बिदिजों जाबाथाय ओंखामा जि खहाब ब्रेखायो लाबो इ मोननैया नोंसोर सानैनि नैजो रानिजो नोंनिजो आं खर' लादो थारमाने गोनांखौ लाबो आंनो जानोसै आरो गोथावनो अमा बेदर थास' बिबार ना जन'निखौ दोनहैथ'दो जानानै खोन्थालाय आंनो बे माबायदि जाखो आंनो बरलाय संख्रिखौ जारि बानलुखौसो ए आखायाव होनो मोनानो रोंसोगो मालाय इयो माबा माबि इखिनिया जाया आंना गितानजलि 12तासो जायो आं इदि बानलुखौ इ उदैया जेबो जायाना उदै खेबा इ बानलुआ इयो नायदाव बानलु मोजां जाया इयो बानलुआ उदै खेबा नालाय बानलु फेरेंगि इनिसाय फिसा फिसाया मोजांसिन ओमफ्राय जोंनिथिंजाय इदिखौ मोनला दानिया क'क्राझारावसो सिगां थांनायावहाय इदि फिसा फिसाखौ मोन्दोंमोन ओमफ्य जोंनाव मोना मानोबा जोंना दा सब इदिखौनो जायो आरो इदिखौनो बानलु फेरेंगि होनो माबायदि जादों गोथाव जाना जायाखै लास्ट मोनाखै दहाय हाथायाव आङो आइखौ लाबोफा होनदोंमोन आइया दाख्लै थास' आथिं खानो थांनायाव मोनबोनायसै इसेल' इखौनो थास' बिबार जानो लुबैदों होननायखाय अमा बेदर लाबोनानै संनानै होबाय आङो बेसेरा गुवाहाटीयाव थानायखाय माने रानियाव थायो नों मोनजागोन ना मोनजायाखै थास' बिबारखौ नङा इसिनिथिंजाय मोनाना इथिंना रानि इथिंजाय मोना खालामनानै नाय मानदोबा रानिया संदो मानाखैबा आं संनाय थास' गोथाव जादों ना टेस्टि ना माने बेदरजोंसो लोब्बा गोथाव जानाया बेदरा मोजां दिनै ना नङाबाथाय आं माबा बोरैमाखा हाथायाव रायखोमादो होना आरो आङो बोरैमाखा हाथायाव बेदर मोजां मोनबोफेराखै दिनैसिमबो जोंना बागानपारायावबो मोनला बेदरखौनो दाना माबा अमा मोजांखौनो फानला मानसिफोरा माबा बुरि फानो सोलाब आं इदिबाथाय जानो सुखुवा ओंखायनोथ' दाना अमाखौ बांद्राय बाया ओमफ्राय थास'जों जागोन होननायखाय किबा लाखिसा होमबा जाग्रोना लानोसै आङो दे लोगोफोर लुगैनांला दालि खारैखौ लगायनानै लाबाय दा सोरबा सानलायगोन मा दालि खारै इदि होननानै मुसुर दालिखौनो खारै जायो जोंना सानजारि नालाय बाक्सायाव थानाय सानजारि बावदा नालाय दालिखौ माने खारै जायो जि गोथाव जायो दालि खारैया ओमफ्राय गावसा जाफेरा नालाय मिथिया इमान गोथाव जायोना जोंहानाव मालाबा आलासि जानो फै क'क्राझार आरो चिरांनिफ्राय आङो दालि खारै संना जायो जि गोथावनो गावसा माखौबा खारै जाथारा जोंखौ जि सानजारि बावदा होनखायो गावसा मैथा जाग्रा मैथा सिख्ला बान्दा कबि अल कबि बेफोरखौ माने खारै जाजोबो जोङो मुला बाक्सानि नालाय बेहाथ' बिलाहि जेबो होआखैना मैथा होदो बाजार दङ एबार फुजायाव दुर्गा फुजायाव बेथुजों आंजो बागानपारायावहाय गितानजलिखौ गारबोनानै नै जोंना बागानपारायाव दङ सोर फुजा नायनो फैयो फैबानो जाबाय बागानपारायाव खै तारिखनिफ्राय जोंनि 9 तारिखनिफ्राय एबार खैदिन लाखिदो 6 दिन माने एसे खम जायो जोंनिया बागानपारायाव 6 दिनल'नो गेटआ आङो एक्सप्लर खालामनो फैगोन र' फार्स्ट खालिनो जोंनि बागानपारा फुजाखौ खुलुमखालि एक्सप्लर खालामनानै बेहायनो जायो जोंना बागानपारा फुजाया मा जोंहा गारि बरबरि फुजायावबो गंसे नांगोन स्कुटि ओमफ्राय उनावहाय बागानपारा फुजायावबो नांगोन गंसे स्कुटिखा जोंहा मालाबानिफ्रायनो दासान्दि गारि सारि बायथ'वाखै फुजायावसो बायगोन होननानै ओमफ्राय दा बागानपारा मबाइला एसे गाज्रि जादों आं नायजानो फैदों मबाइलखौ माबायाव मबाइल फार्मासियाव लादों अखा हानानै साइज जाजोब्बाय जोंना बायाखै एबा उन्दुनासो दंमोन सिरि मोनबाय The next day. गरमा आरो नै सान्दुं दुंनायखाय अयथासार जालायबाय मैयाफोर जि खमायदोंमोन
नै इनो आङो लेस्रा न'नि लेस्रा कुनज्रि ओमफ्राय जोगोनार खुमब्रा हरदों इनो थफ्ला जुनानै माने थिं दामफोराबो बारा ओमफ्राय न'नि फ्रेश बुस्थु मोनजाया नालाय ओमफ्राय न'आव थानाय खिनिखौ खानानै हरबाय आरो आङो लेस्राखौ बुरजा लांनो नागिरदोंमोन ओमफ्राय फाननो लांगौजोब्बाय आंहाबो बावना थादो ओमफ्राय आङो दिनै इखौ थानो होदोंमोन नालाय ओंखायनोथ' दुर्गा फुजायाव फैफिनगोन तामाम रिल बानायगोन आङो रिं लाइट अर्डार होदों फैथ'वाखै दाबो सफैथ'वाखै ओंखायनोथ' आंना थालांगासिनो पेजाबो थालांबाय खुलिनो होननानै बादुलिबो ना मानसिया एडिटिंबो खालामनो बायो भिडिअबो बानायनो बायो इउटुबावनो जेनथेनसो ओंखायनोथ' ओंखाम जाखांनानै गिदिर जालांबाय ओमफ्राय हाथाया नायदो नै गय जानानै मैया हराव गोमोसासो थांनोसै बेसिरि थांनोसै आं ओमफ्राय दुर्गा फुजायाव फैफिननोसै बेटुखौ खोन्थाहरगासिनो थाङा होननानै माने बेटुआ हगार हरानो ओंखायनोथ' हाय दङ गेलेगासिनो जों होनहरदो भिडिअ बानायगासिनो जोङो फैनाङा दे नों इहायनो गेले आलासि मादैया थांनो नागिरदों जि हगार हरनो बायो आलासि फैबा माबाबा साफायदो दे आबा नोंखौ लामायाव बेटारि रिक्सा नेगासिनो जोङो दा नै भिडिअ साफाय जायोनो आंनि सनाया फुदुंनो थाङा नै मैगं फानहरनो नागिरदों नै रस्तमनो मायाव हाथायाव फैगोन इयो मा आंखो आं थाङाना जों थाङा होमबासोथ' रस्तमासो लांगोन इखो हाथायाव फाननो आं रस्तमसो थाब बुयो इयो बिमा थांफायाबा थांनो मोना बुयो मिथिबाय आं बलखौ होआखै सोरो इसोरो ओइ बलखौ मानो होआखै आंनि बेटुना फै होनदो बिदिया बुधबार दिनै हाथायबो बेटारि गारिया मानसि लाना फैबाय थादों ओंखायनोथ' बारा बुंफ्रुट जाया नङाबा नैबे बिथाङा जाने नहीं देगा ओमफ्राय आंना मबाइला फुदलाला नुग्रा जाबाय मानो मिथिगोन आंना केमेरानि मोनसे माबा गावनानै होदो मबाइलबो गोदान बायनांसिगोन आं फैसा थाखा गैया केमेराखौनो सिफायनानै होबाय आंनिखौ बेटुआ गारनानै जायहा फिसाला गथ' दङ बिनि दुस्थुखौ फिसाला गोनांफोरासो मिथियो भगबान खर' गुदुं जानानै माबायदि जालाङो बाय दै नै खारबोबाय दै ओमफ्राय दा बेटारि रिक्सायाव थांग्रोगोन दै इयो ओइ नै ओरैबायदि ओइ हा जि गोसा खारनोबो हायो बेटारियाव गाखोहैगोन इयो ओरैबायदि डेन्जार नायलाय मबाइलखौ फुदलाला नुजोब्बाय आंनिखौ मानो बिदि जादों केमेरायानो इयो गावदो नै गावबाय इयो न' पाना पारे फैबाय बेटारि थांनोसै थांनोसै आरो दुर्गा फुजायाव फैफिननोसै दुर्गा फुजायाव नायनांगोन दुर्गा फुजा सेंग्रा साफा नायनांगोन एक तरफ है गुलाब जामुन और एक तरफ है रसगुल्ला ओइ नोंनाथ' प्लेयार आरो मैगं प्लेयार संनानै जाहैबानो जाबाय इखो खिचिरि संनानै पुरा मोजां अर्गानिक माबा होनानै अर्गानिक भेजिटेबल सोरनिबा सेन्देल थालांबाय ने नोंनि ए आंनिनो जालाय बारा फैदो आबा मा फिदिं नायदो दे फिदिं नांगोनो गारिखौ फिदिं मा थांफाया हामा बायदि ओइ बुजागोन बे आलासि फैबाथाय माबा मोनसे जाखायो ना माबा आलासिफोरखौ हगार हरा आरिया इदि जायो ना मा बुजागोन बाय बाय बुजागोन खारबोद' गावहासो सलायनो ड्राइभार जाबाय नुवाखै खारबोद' थांबाय ओइ नै साइकेल फैदो दे बाय र' नायनो हागोन र' सान गैया दे बाय दे थांदो जल्दि दानो इयो मा जागोन नै बाय गुलु बाय हामा देखो बरिया र'लै फै न'आव थांनि दे थांदो थां दे बाय फुजायाव फै होन मादै फुजायाव फै
ओमफ्राय दा बिथुआलायनो मबाइल लायनोसैनो आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ मोजाङै थाबाय नोंथां ओमफ्राय आब' सनानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लोगो मोनलायगोन होनबा आंनि नेक्स्ट भिडिअ दोनथ'नोसै बाय बाय लाभ इउ